फोरबुआ दुगाफोरनि जेंना गसङो आन्थाय गुरैफोरनो दयाखौ होयो। गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। माखासे समनि सिगां आंनियाव मोनसे कमेन्ट फैदोंमोन। जाय बिथाङा आंनियाव कमेन्ट खालामदोंमोन, नोंथांखौ आं सिगांग्रो हामबाय होनो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै। फोरबुआ नोंथांखौ बोर होथों आरो नोंथांनो गोलाव जिबनखौ होथों। बिथाङा बोसोन बिजाबनि बिलाइ 16 बालाब 19 सारिनिफ्राय कमेन्ट खालामदोंमोन। फै अब्लालाय जों बिथांनि कमेन्टनि सायावनो इसोरनि रावखौ जोङो खोनासंनि। बोसोन बिजाब 16 पदनाव बेबादि लिरनाय दङ। दुगा आरो लुथिनाय मुवाफोरनि बाहाग लानायनिख्रुइ गुरै आरो हावरिया जानानै थानाया मोजांसिन। जोङो बे आयदानिफ्राय मोननैसो गोनां खोथाफोरखौ जोङो नायगोन आरो खोनासंगोन। जोङो सेथियाव नायगोन दुगाफोरनि बिसय बाइबेला मा होनो। जेब्ला जोङो लुकासनि बिलाइ 18 बालाब 9निफ्राय 14 सारिखौ फरायो, बेयाव मोननो हायो। बेयाव सासे फारिसाइ आरो सासे खाजना खांग्रानि आरजनि बिसय जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन। बै समाव सासे धोरोमगुरु फारिसाइया बेबायदि गसंनानै फोरबुनियाव आरज खालामदोंमोन। बे आरज खालामनानै बुंदोंमोन, फोरबु, आं नोंखौ हामबाय होनो। आङो बे खाजना खांग्रा पापीबादि आं नङा। आङो सप्तायाव खेबनै उपबास आङो थायो। आं नोंनो दानफोर होयो। बेबायदि होननानै धोरोमगुरुआ आरज खालामदोंमोन। नाथाय एखे समावनो एखे जायगायावनो सासे खाजना खांग्राया फोरबुखौ गाबज्रिनानै बुंदोंमोन, फोरबु, आंनि खर'खौ दिखोनानै नोंनि मुंखौ गाबज्रिनोबो आङो समाया। आङो सासे पापी होननानै खाजना खांग्राया बुंदोंमोन। बे आयदायाव जिसु ख्रिस्टआ गावनि सिलाफोरखौ आरो दाफाफोरखौ बुंदोंमोन। बै सानै आरज खालामनायफोरनि गेजेराव फोरबुआ धोरोमगुरुनि प्रार्थनाखौ नाजावाखैमोन। नाथाय जाय खाजना खांग्राया गावखौ गुरै खालामदोंमोन, नम्र खालामदोंमोन, पापी होननानै गावखौ लादोंमोन, बे खाजना खांग्रानि प्रार्थनाखौसो फोरबुआ खोनासंदोंमोन होननानै बाइबेला जोंनो मिथिहोयो। बेनिखायनो बोसोन बिजाब 11 पदनाव बुंदोङो, दुगा मानसिया थाबनो अपमान मोनगोन। बेनिखायनो बाइबेला बुंदों, दुगा जायोब्ला बियो थाबनो लाजिनांगोन, अपमानखौ मोनगोन। बाइबेला बुंदोङो। बेनिखायनो बोसोन बिजाब 16 पदनाव बुंदों, गोग्गाया संहार जालांगोन आरो दुगाया गोग्लैगोन। बेनिखायनो बाइबेला बुंदों, दुगा जायोब्ला, गोग्गा जायोब्ला गोग्लैगोन होननानै बाइबेला बुंदोङो ख्रिस्टनि अनजाग्राफोर। बेनिखायनो बोसोन बिजाब 21 पदनाव बुंदोङो, दुष्ट मानसिफ्रा गावसोरनि दुष्ट खामानि मावनायजोंनो दैदेनजायो आरो बेनो पाप। जोङो दुगा जायोब्ला, जोङो दुगा गोसो, अहं गोसोखौ लानानै जोङो थांनानै थायोब्ला, आंहा बेबायदि धोन दं, गियान दं, बुद्धि दं, रोंनाय दं, मोनसे मोजां साख्रि दं, मोनसे मोजां बिजनेस दं होननानै जोङो गावनि दंनायफोरखौ लानानै दुगा जायोब्ला, जोङो ख्रिस्टनि अनजाग्राफोर, जोङो दुगा गोसोखौ लानानै थायोब्ला, औ बाइबेला बुंदों, दुष्ट मानसिफ्रा दुगा गोसोजोंनो दैदेनजायो आरो बेनो पाप। बेनिखायनो नांगौनि बारा जोङो दुगा जायोब्ला जोङो इसोरनि नोजोराव पाप मावनाय जागोन।
बाइबेला बेखौनो मिथिहोदों। बेनिखायनो 1 जहनि 2:8 सल'खना बुंदों, संसारखौ लानानै गोग्गा जानाया बियो गासैबो बिफानिफ्राय नङा, बियो संसारनिफ्रायसो फैयो। जोङो जोंनि दंनायफोरखौ लानानै, जोंनि रोंनायफोरखौ लानानै बांद्राय जोङो दुगा जायोब्ला, गोग्गा जायोब्ला, बाइबेला बुंदों बियो फोरबोनिफ्राय नङा, बियो संसारनिफ्रायसो होननानै बाइबेला बुंदों। आंनि अनजाग्राफोर, बेनिखायनो बुंनो नागिरदों जोङो नांगौनि बारा दुगा जानाया मोजां नङा। बेनिखायनो गितफोरनि 190 नम्बरनि 78 सारियाव बुंदों, दुगाफ्रा अमासि जागोन। जोङो नांगौनि बारा दुगा जायोब्ला ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जोङो सानसे अमासि जानो नांगोन, लाजिनांनो नांगोन। बाइबेला बेखौसो बुंदों। बेनिखायनो मालाकियानि बिलाइ 4:1 सारियाव बुंदों, बयबो दुगाफोर आरो दुस्थ मावग्राफ्रा जिगाबनि समान जागोन। बाइबेला बुंदों जोंनो जे इसोरा होबाय, जों बेफोरखौनो लानानै जोङो मोजाङै जों सोलिनो रोङाब्ला, नाथाय जोङो नांगौनि बारा दुगा जायोब्ला बाइबेला बुंदों जोङो जिगाबनि समान गोख्रैनो रानलांगोन आरो गोख्रैनो जोबलांगोन। बाइबेला बेखौसो बुंदों। बेनिखायनो जाकबनि बिलाइ 4:6 सारियाव होनदों, इसोरा दुगाफोरनि जेंगा गसङो, आन्थाइ गुरैफोरनो दयाखौ होयो। जोङो दुगा जायोब्ला इसोरनि जेंगा जोङो पाप मावनाय जागोन। मानोना बाइबेला बुंदों इसोरा दुगाफोरनि जेंगा गसङो। अब्ला जों दिनै बे आयदानि गेजेरजों नुबाय, नांगौनि बारा दुगा जायोब्ला इसोरनि रावा मा बुंदों जोङो दिनै मिथिबाय आरो खोनाबाय। जोङो नैथियाव नायबावगोन, गुरै जायोब्ला मा जागोन। फोरबोआ जोंनो जेखौ होबाय बेखौ लानानै जोङो गुरै गोसोजों जोङो इसोरखौ गियोब्ला बे आयदायाव इसोरा गोबां बोर होनो समाय लादों ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर। बेनिखायनो बे आयदायाव माथाइनि बिलाइ 5:3 सारियाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, जिउआव हावरियाफ्रा बोर होजाग्रा, मानोना सोरगोनि रायजोआ बिसोर बादि मानसिफोरनिनो। बे आयदायाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, जायफ्रा गावखौ जिउआव हावरिया होननानै सानो बिसोरो बोर होजाग्रा, मानोना सोरगोनि रायजोआ बिफोरबादि मानसिनिनो। जेब्ला जों गुरै जागोन, जों इसोरनि गिदिर बोरखौ मोनगोन। बाइबेला बेखौसो बुंदों। बेनिखायनो माथाइनि बिलाइ 5:5 सारियाव जिसु ख्रिस्ट'आ आरोबाव बुंबावदोंमोन, जायफ्रा गुरै बिसोरो बोर होजाग्रा, बुहुमा बिसोरनिनो जागोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ समाय लादों, जायफ्रा गुरै बिसोरो बोर होजाग्रा, बिसोरो बोर मोनगोन। जिसु ख्रिस्ट'आ बे आयदायाव बुंदोंमोन, बुहुमा बिसोरनिनो जागोन। बेनिखायनो फै जोङो गुरै गोसोखौ लानानै बे बुहुमाव जोङो थांनानै थानि। बेनिखायनो गितफोरनि बिलाइ 18 नम्बरनि 27 सारियाव बुंदोंमोन, मानोना आङो दुखुथियाफोरखौ बासायो, फोरबोआ होनदों। फोरबोआ बुंदों आङो गुरैफोरखौ बासायो, आङो गुरैफोरखौ अनो होननानै फोरबोआ बुंदोंमोन। बेनिखायनो जों फोरबोनि बोर मोननाय बादि, फोरबोजों अनजानायखौ मोननाय बादि जोङो गुरै जानि, नम्र जानि आरो जोङो दद्र जोङो जानि। बेनिखायनो बोसोन बिजाबनि बिलाइ 29:23 सारियाव बुंदों, आन्थाइ गुरै जायोब्ला मान मोनगोन। बाइबेला होनदों। बेनिखायनो जोङो गुरै जायोब्ला, नम्र जायोब्ला जोङो फोरबोनिफ्राय बोर मोनगोन आरो फोरबोआ जोंनो गिदिर मोनसे मानखौ होगोन। गोबाङा साननो हागौ, आङो गुरै जायोब्ला, नम्र जायोब्ला रावबो आंखौ मान होनाय नङा, जोङो साननो हागौ। नाथाय बे आयदायाव इसोरनि गोथां रावा बुंदों, नाथाय गुरै जायोब्ला
बियो मान मोनगोन। बेनिखायनो फै जोङो गुरै जानो, नम्र जानो जोङो सोलोंनि। बेनिखायनो जेसायानि 25 बालाकनि 15 सारियाव होनदों, फोरबोआ होनदों, आङो गुरै मन गोनांफोरजों खामिफायो। जेब्ला जों गावखौ गुरै खालामगोन, नम्र खालामगोन, फोरबोआ जोंजों थाफागोन, फोरबोआ जोंजों जाफागोन, फोरबोआ जोंजों लोंफागोन। बेनिखायनो बे आयदायाव फोरबोआ जेसायानि गेजेरजों इस्राएलारिफोरनो मिथिहोदोंमोन, आङो गुरै मन गोनांफोरजों खामिफागोन, गुरै मन गोनांफोरजों आङो थाफागोन होननानै फोरबोआ समाय लादोंमोन। खोनासं ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, गुरै मन गोनां, गुरै गोसो गोनांफोरजों फोरबोआ थाफायो बाइबेला जोंनो मिथिहोबाय। जोबथारनायाव जोङो थामथियाव नायगोन, जोङो माखौ लानानै दुगा जानो नांगौ आरो जोङो दुगा जानो हायो। फै जोबथारनायाव जोङो आरोबाव नायबावनि बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों। जेब्ला जों जेरेमियानि बिलाइ 9 बालाक 23 सारिखौ फरायगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ, फोरबोआ होनदों, गियानिफोर गावनि गियानखौ लानानै दुगा दाजा, बिरफोर गावनि बोलोखौ लानानै दुगा दाजा। फोरबोआ बेखौसो बुंदोंमोन। जों गोबां समावनो जोङो गावनि धोनखौ लानानै, रोंनायखौ लानानै, समायनायखौ लानानै, पजिसनखौ लानानै जोङो दुगा जायो। नाथाय बे आयदायाव फोरबोआ बुंदों, नोंसोरो दुगा दाजा। नाथाय जेरेमियानि बिलाइ 9 बालाक 24 सारियाव फोरबोआ होनदों, नाथाय सोरबाया गोग्गा खालामोब्ला बे बिसयाव गोग्गा खालामथों, जायहा आंखौ मिथिगौ आरो जायहा आंखौ सिनायबाय। नाथाय फोरबोनि गोथां रावा बुंदों, सोरबाया दुगा जानो लुबैयोब्ला, गावखौ गोग्गा खालामनो लुबैयोब्ला बे बिसयाव खालामथों। दोहोन थानायनि थाखाय नङा, रोंनायनि थाखाय नङा, समायनायनि थाखाय नङा, मोजां मोनसे थांनानै थानायनि राहा दङ बेनि थाखाय नङा। नाथाय बाइबेला होनदों, फोरबोआ बे आयदायाव होनदों, जायफ्रा फोरबोखौ मिथिबाय, फोरबोखौ मोनबाय, फोरबोखौ बेक्तिगत जिबनाव सिनायबाय आरो लोगो मोनबाय, बेबादि मानसिफ्राल' दुगा जानो हायो। बाइबेला बे बाथ्राखौनो बुंदों। जोबथारनायाव जाय बिथाङा आंनियाव कमेन्ट खालामदोंमोन, आङो नोंथांखौ हामबाय